oro manjak phainai lamtra gorgia bodolno songsanai borom ganang Sujon Kumar Jamatia ti Monobasi Jamatia Omulyo Podo Jamatia Nibendru Deborma ti oro manjak phakya o elakani mani janai borom ganang Sukuram Deborma ti oro manjak phakya sini borom ganang Narwai mane janai borom ganang Ronjit Deborma ti joto lampa gorika bodol ni ani ora achukja kendra committee ni সদস্যরা ti oro manjak phainai bibinno jagani baba goriya ni besarok norokno ini o kathar salni hamjangmung ei khaka hamya pharo tini belekhindo tongthongmani sal chini Esrai Khampar Primary Committee 25 বছর পূর্ণমানি সাল जों लामफ्रा गड़िया बदल 1981 नि 11 জানুয়ারি সংসাকা তিনি সংসামানি मेन उद्देश्य अंखा जों अ हासाकानि बेलेखेनो गोजाम जातिनि सिनिजाक तंमानि फिया विभिन्न कारणे जों ताबो उपजाति होनजाक दं आसले जों नायनायखा जों कुनुपुरपानो उपजाति दंमानिया जों बगायसा जाति दंमानि शुद्ध जाति हेंगाय कक जिगन सासेंनाय जों बेलेखेनो सब जाति दंमानि सेई सब जाति रगनि तंमु नर जत्तो कामगाय सिबायो चिनरो चिनि बंशनि 184 जन राजा राजत्व खालाय थांगा आबर कुनुपुरपानो उपजाति राजाया अबश्य सुसभ्य नि राजा सुसभ्य जाति नि राजा तो जों पृथिवीनि इतिहास नुगो एक जातिनि एक धर्म बरनि तमुं चामुं आलादा आलादा नुगो आबहायके जों वान सका जे जोंबो कायसा जातिनिखाय चिनबो कायसा निजिस्व एकटा धर्म तंना नांगौ फिया जों चिनि धर्म तामो जों सेई 1981 नि सालनि आगे जों सिलिया हयतो सिनाय रक्तदा दं चिनि बिसुंगो जों साइमेनया যারা লামটা গরিয়া বদল খানাই রক বরনি থানি আবনি উত্তর মানলিয়া নাইটুক লাখেতों जों पृथिवीनि बेलेखेनो गोजाम सब जातिनि दंखांखाय चिनि निजस्व धर्म लेखा मुंनानै अबनो नाइटुकते जों विभिन्न जागाव विभिन्न बरबाई कक सालाखा कक सालामानि उलो सिका जे चिनि गगबैनो आसा गोथार तंमु बा धर्म दंगो आबंखा गड़िया धर्म बा गैरगिया धर्म बाहायके जों अबनो रमै नाहाका हमाले जों साइमानो जे एकटा जातिओ धर्म होनै चावना थांखांखाय आरो बिनी ओ जाति वो कैसा परम पुरुष बा अवतार पुरुष आतायो से परम पुरुष बा अवतार पुरुष नि तमुंगनो रगैनो आ जाति रगो
যার যার ধর্ম সৃষ্টি যেমন आं किसिसा उदाहरण दवानो मुस्लिम धर्मव जों तामुनो काहमाले बरनि बिसिङो এই যে হযরত মুহাম্মদ अवतार पुरुष आसाख्या एवं बिनि तमुं सामुं जेता बफरों क्लां थांमानि आबनो तीनो बरनि धर्मव दैदेंखा आबो हायके जों ख्रिस्ट धर्म बनुखा जे ख्रिस्ट धर्मनि कायसा अवतार पुरुष जिसु आसाख्या से जिसुनि तमुं सामुं रगै ख्रिस्ट धर्म दैदेंखा आबो हायके जों गोबांमा धर्म आसायमानि पेसने एक अवतार पुरुष बा परम पुरुषनि तमुं सामुंनो रगैनो अंजागो होनै जों सिमानखा ओंखाय आबो हायके सिनि बिसिङाव बाहायनो जों गवेषणा खालायै नुजाखा जे बाबा गौरिया सिनि बिसिङाव अवतार ना फायख्या एवं बाबा गौरिया जे कक सालांका बाबा गौरिया जे तमुं फुनुक्लां थांका बाबा गौरिया जे सामुं नुमुं कामुं फोरोंक्लां थांका आबो नरगैनो सिनि धर्मबो तैरि इंखा फिया सेई तैरि इंजाक धर्मनो जों विभिन्न कारणे पगलाई थांका बनो मुइतो खलायलायै एइसा सिनि बिसिङो आबनो पिरै जतनो साइमारान बागैनो लामपारा गौरिया बदल जों प्रतिष्ठा माखायलायगा सेई प्रतिष्ठा खायमानि लगे लगे जों जागा जागाओ दिनै यासरे खामपार प्राइमारि कमिटि खामाहाय गोबांमा जागा जों प्राइमारि कमिटि खाका आरो बाहायनो बाबा गौरियानो खाबाय खबाय सुलिलाय दंलायो अरने हेकेनो आबा हेके जों तेइबो गोबांमा जागाओ सिनि बाबा गौरियानि कक गोथार कक गुबै सिनि गोथार दंमोन जों पिरि दंलायो ते जतनो खाबाय खबाय अयजाओ नरक जतनो आगो फायजा बायदि सिनि बाबा गौरियानि कक गोथार कक गुबैनो जों जाहाते ख्लायनाय जत जागानो पिरिमानानि अरो तिनि आनि सेकांतो कक तंमा साइथांका हेपन जराबो कमहैनाय सालाय दंलायो आं कक बिसिल रिहा आं किचान सानाय गोबां माबार प्रश्न खालायो अबनो सिमसा आं किचा सानामो दङो जे नरकतामनि गौरगिया होन कक मा कासागा आसले सिनि संगठननि बुमुं लामप्रा गौरगिया बदल फिया बाबा गौरिया जों हुनो गौरगियाबो हुनो बाबा गौरियानि गोबां मामुं जों बनो गौरिया नि खुलुमो नरसिंह नि खुलुमो शेंकराक नि खुलुमो आबाहाके जों बनो बिनि इजे गौरिया थेके नखरजाक शब्द बाबा गौरगियाबो नि जों बनो खुलुमो तो जों सुदु बाबा गौरगियासनि हिया नों बाबा गौरगियानो जेसा होनिपानो खुलुममानो बिनि पुइला आसायमानि मुं नर जत सिओ आबुंखा सिंकरा बिनि उलंखा नरसिंह बनि उलो बिनि तमुंनो नुगुइ बनो गौरयानि फारजाका तामने बागै गौरयानि फारजाका हमाले गौरयानि अर्थंखा गौरगिया
গরিয়া শব্দ থেকেছে এই যে গরিয়া শব্দ ফাইও এবং এই যে গরিয়া থেকেছে আবো আস্তে আস্তে সোলাইজাগৈ গরিয়া হনি শব্দ ফাইও एक्चुअली गरियानि मूल কক थाइंखा गरिया बा गरियासि तांगै गरिया बा गरिया हमाले नैनेदि चिनि बाबा गरि आं ससेल सासेनाय किसिसा सारान बागैसे आं नायो आसो डिटेल्स तो सारान जरागरिखा गिला बरो हातला थानाय दं हायपना किचा साना मुजमा बागै साइतो हा जे बाबा गरिया नो बिनि बोमा बोफासं साधारण बरक हाइख्लायि नुगुइ साधारण बरकनि तमुंति ख्लायि बनो ओ काइखा फिया खरकसा खरकनै खरकताम खरकब्रै खरकबा खरकद खरकसिनि ब्रैबै बनो काइखा ब कोनो ब्रैबै फानो ब ओ संसार हानि साधारण बरक हाय नुखुं खावै बिहिक बसाय तंगा हाय ब तंगलिया बनि बागै बनो गरिया हजाका गरिया माने ओ संसार कुबुलो गरक मरक लाई तंगिया गदालै दंगिया बनि बागै से बनो गरिया हजागु आबा हाकिसे बिनि तमुंनो नुगुइ बनो गरिया हनि फाजाका से गरिया थेके तो गरिया फाका थेके आं साइबेखिया आबा हाके बिनि तमुंनो बा बिनि आचरणनो नायि से बनो तेकिसे बुं फाजाक मानि एजे गरिया बा ताबुक आबो जों गरिया हनि हिनो जोंगे आबा हाके जों जे मानखा जे बाबा गरिया को कुबैनो उ संसार कुबुलबो जों हाय साधारण बरक हाय गरक बरक ख्लायि बतंगिया माने जों साधारण बरक जिनि साधारण गियान बबो काहाम बबो हामिया जों सहजे रमैमैया बनि बागै केबो अबसे काहाम मुनिके जों आरो दर खाइसेबै थांलायो बे खरसा साबाय जावका आबो जाया आनि अबसे काहामब्ले निके जों आरो बाहायनो दल खाइसेबै थांलायो नरो कामरो वासुमा जिनि साधारण बरन तमु आबदै आं साबाके आंगाय बिनि कगनो नांब्ले हिनाय ओ ताय खथा साबाके जुक्तिरि फुनुका बिना आबो नांजाखा ओ ताय खरसा साबाय जावका जुक्तिरि आबोनोबो जों नांजागो माने जों साधारण बरक साधारण गियान बबो काहाम बबो हामिया जों सहजे बिचार ख्लायनाय मैया आबोनि बागै जों जेखिनि किने जेखाने काहाम मोनो आरो गरक खाथि थांलायो जे जागा काहाम मोनि हिनो आरो थांलायो आबा एके बबो काहाम बबो हामिया जों निदनै ख्लायमैया फिया बाबा गरिया हंकाय बबो काहाम बबो हामिया ब साइमानजा बनि बागै ब साधारण बरक आहाय आरो वाइसे गिदिर थाङो ओर वाइसे गिदिर थाङो आबा हायखाय ब थाङिया ब सिजार बबो काहाम बबो हामिया लामा ब काहांबा सिजार आबोनि बागैनो ब खरकबा खरकदो खरकसिनि बोरै बेखायजा फानंथं ब कोनो बोरै बेफान ब गरलिया गोथालिया तंलिया बनि बागै जों बाबा गरिया हाय ओ संसारो आसायि गरिया बा गरिया तंग मान्या फानो जों सेस्ता खालायनाय जे ओ संसारो जों बाबा गरिया हाय गरिया खायजा तंग मानो जाहाथे ख्लायि जों लामा काहामनो तैयै ओ हासाकानि चिनि फलानो बाबा गरियानि तमुं कथा तैयै जों यगैदा मानो अबो न जों सेस्ता खायनाय बदल बनि बागै चिनि संगठननि बुंमु रोखा जे लामप्रा गरिया बदल माने लामप्रा बोलते चिनि लामप्रा गरिया बदलनि मते कैसा ई जे पृथ्वी
ও পৃথিবী